सेसाया थैयो खियाव, मानसिया थैयो खुगायाव, नाया थैयो गलबनायाव, मैया थैयो आगानाव, दाउआ थैयो दालायाव बानानै होननाय बादिनो बावैसो ससियेल मिडिया थामहिनबा मोखां बिजाबाव आथिखालनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथां प्रमद बर'खौ सोरबा गावथारनो थिननानै फैसा होबा गावथारसिगौलां होननानै अल बड'लेण्ड एक्टर एक्ट्रेस ग्रुपआव सासे लाइमोन बिपिएफनि मददगिरि मास्टार ब्र मुंनि सासे सुबुङा हुमखि होना गावनि मुंखौ खौरां लाइनि गिबि सारियाव जायगा लानो नागिरनाय सुबुंखौ बाक्सा पुलिसा खाबाय। बे खौरांखौ बि सुबुङा गावनि फेक एकाउन्टजों हुमखि होदोंमोन आरो बियो दिनै जेलनि सिङाव हाबनो गोनां जाबाय। मख'नो गोनांदि मोखां बिजाब खुलिबा सांग्रांथि जानाया गाहाम, मानो होनोब्ला दानि जुगनि सोरखारा एसेबां गोरलै नंला। दानि सोरखारा गोख्रों थाखोनि जानो हमबाय। दानि लाइमोनफ्रा मोखां बिजाबखौ ओंथि गैयै खालामना लानायखौ बांसिन नुनो मोननाय जादोंसै। बांसिन नंखाय फेक एकाउन्ट मोखां बिजाब खुलिनानै सोरखौबा हुमखि होनाय, गाज्रि मुं सुनाय, गाज्रि सावगारि फोसावनाय गोबां लाइमोनफोरखौनो नुनो मोनसै। नों माब्लाबाबो साननो नाङा दि आंखौ मा खालामनो हागोन। मोखां बिजाबा रावनिबो बिमा बिफानि दोहोन नङा। बियो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंनि थाखायसो अराय हामजाथिनि थाखाय बानायनाय बिजों। थार खोथाया जाहैबाय दिनै नों सासेनि थाखायनो साबैसे सुबुङा गाज्रि जाफानांगौनि गोनांथि जाखो, मुं सुजानो गोनां जानानै फैखो, बेखौ गाव गावनि मेलेमजों एसे साननानै नायनाया गाहाम जागौ। दिनै बुंनो थाङोब्ला सासे समाजनि हारिनि माहारिनि गाज्रि मावोब्ला गासै बर' हारियानो गाज्रि मुं मोनफायो। जाय सुबुंफोरा मोखां बिजाबखौ ओंथि गैयै बाहायगासिनो दङ बिसोर मोखां बिजाबखौ नायिआनो साबसिन जागौ एबा बन्द' खालामना लानायानो मोजां जागौ। समाज हारि माहारि फोसावनांगौआ सासे सानैनिल' खामानि नङा, जों गासै बर'फोरनिनो। नों माब्लाबाबो साननाङा दि आं हारिनि खामानि मावनो हानाय नङा। बेफोराव बुंनो थाङोब्ला उन्दै गेदेरनि फारागथि गैया। जाय बर' हारिखौ बुंनो थाङोब्ला दिनैसिम दावदै बिखं बादिसो बुंजायो। खौसेथिनि लामाजों थाबायलांनोब्ला गेदेरखौ मान होनो सोलों आरो उन्दैखौ फोरोंलांनो नाजा। हायाब्ला सिरि खोनासंबाय था। मालाय मावनायखौ मोनसा दाजा। हायोब्ला हेफाजाब होनो नाजा। मुगैनाय नेवसिनाय गासैखौबो गारनो नाजा। गावजों गाव गोरोबलायना थानो नाजा। अब्लासो बर' हारिया जौगागोन, बुहुमाव मुंदांखा जागोन। बेनिखायनो बे सावरायथिनि गेजेरजों गासै फेक एकाउन्ट खुलिना मोखां बिजाबाव गाजा मारिग्रा आरो हुमखि होग्राफोरखौ सांग्रां जानो खावलायनाय जाबाय। नङाब्ला इयुनाव नोंथांमोनाबो गोजा न'नि आलासि जाहैनो हागौ। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।